हेलो मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा हाग्रामा महिलारि सारा दिनै गोख्रों बाथ्रा खेंफोरथि होफैदों जे प्रमद बर' सारनि हेंथायै लोगोसे बिपिएफ आरो इउपिपिएल आरो बिजेपि कंग्रेस गाव हारसिङैनो दिनै इलेक्शन गेलेसिगोन होननानै बिजेपि दोलोनिफ्रायबो जा मानव गेदेर आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारा दिनै रोखा रोखा खेंफोरथि होफैदों। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन फारसेथिं दङ जोंहा मोनसेया जाहैबाय जोंनि माखासे बर' आइजोफोर माखासे जोंनि महिला आइजोफ्रा दिनै नांगोलखौ नेग्लेक्ट खालामदों आरो नांगोलनि बेनिफ्राय जाबोदों बे नांगोलजोंनो हालेवनानै नाथाय बे नांगोलखौनो दिनैहाय नेग्लेक्ट खालामनायखौ जों नुनो मोन्दों रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन। दा नोंथांमोना नैबे मादैनि सायाव नोंथांमोना मा बुङो नोंथांमोना मा सानो नोंथांमोना बेखौ जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। नाथाय आंनिफ्राय आं बेखौसो बुंगोन मादैनि नैबे नांगोलखौ बुथ्रुनानै जे नेग्लेक्ट खालामदों नाथाय बे नांगोलजोंनो गावहाबो मावै मावै जाबोबाय सैमा बुन्दिथां माथां नङा होनब्ला बे मादैया दिनै नांगोलखौ मानो नेग्लेक्ट खालामनांगौ दासिमबो नांगोलजोंनो जोङो मावनानै जागासिनो नाथाय बे नांगोलखौ मानो नेग्लेक्ट खालामदों बेसो आहा दुखु मोननाय रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन। नाथाय बे मादैनि केरेक्टारखौ नाय बेखौ नुयोब्ला सैमा बुन्दिथां माथां नुयो। स' रायजोफोर नोंथांमोना मा सानो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। दिनैहाय बियो नांगोलखौ नेग्लेक्ट खालामनाया आंनि थाखाय मोजां जायाखै। स' नोंथांमोननि बायदिब्ला नोंथांमोना मा सानो बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला नैबे मादैनि जे नांगोल नेग्लेक्ट खालामनाय लोगोसे हाग्रामा महिलारि सारा दिनै प्रमद बर' सारनि हेंथायै मा बाथ्रा बुंदों स' नोंथांमोना बेफोर भिडिअखौ नायबानो जाबाय। आरो इलेक्शन जागासिनो जोंनि बर' ओनसोल गामिफ्राव दिनै जोंनि बर' बिमा रायजो राजाफ्रा दिनै होखारजागासिनो बुग्लुं बुसि खालामजागासिनो बैफोर सोरनि थाखाय दिनै इउपिपिएल सरकार थासेयावबो बेफोरबायदि थासारिया दिनै मानो जानो गोनां जादों। अब्ला रायजो राजा लोगो नोंथांमोन आं नोंथांमोननि भिडिअ क्लिपखौ आङो स्टेप बाय स्टेप होलांगोन स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय आङो स्क्रिनाव होबाय। दा बड'लेण्डआव बिटिसिनि इलेक्शना जिहेतु फैथारगौ नालाय बयनावबो खालि इलेक्शनल' फैबाय थाबाय जे जों बिजेपियाबो हारसिङै बेवहाय इलेक्शन गेलेगोन ओंखायनो बयबो साखा फारा जानांगौ। इउपिपिएल जाबा सोर जागोन बेयावथ' मानाव गेदेर प्रमद बर' दं, बिपिएफ जाबा सोर जागोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि दं, बिजेपि जाबा सोर जागोनलै ओइ साला बे बिस्वजितआनो जानो हागौ। मानो जौ फाननाङा जोंनि आइजोफ्रा मानो दंफां दाननो थांनाङा गुबुन खामानि माव नाथाय खामानिनि राहा लामाखौथ' सोरबा बानायना होनांगोन ना रायजोफोर। फंबाय बिनानाव गोरिब गुन्द्रा हावरिया खावरिया मावरिया बिसोरनो मानो माबा मोनसे लामा होआखै? साख्रि हो, बेफार फालांगि खालामना जानो फैसा हो। दिनै मानो बै हाग्रानि मैगं दिंखिया मैगं थास' मैगं फाननानै दिनैसिमबो बिमाया मानो जानो गोनां जादों? जे बिटिआरआव मा दङ गैया? बिटिआरआ मुङानो बेसेबांबा गोजौखा। नों जाहोआबा आं जाया नामा? नों जाहोआबा आंबो जागोन। जोंखौ रावबो हमथानो हाया। बात तो सही है। रावबो साननैसो उनाव पार्लियामेन्टआव जेला 125 एमेन्डमेन्ट जागोन 125 थि संबिजितनि सोलाय सोल' जागोन अब्लानो जोंनियाव डाइरेक्ट सिदा राङारि मददआ फैसिगोन सेन्ट्रेलनिफ्राय। सिलिगुरियाव गेस्ट हाउस बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायदों जोङो 3 कौटिनिनो जों गेस्ट हाउस बानायदों बेखौ दिनै मेरामति खालामदों 12 कौटिनि। बे मा जाखो बे जानाय नङा माथो 3 कौटि थांदों जोंहा न' लुनायाव बेखौ मेरामति खालामदों 12 कौटिनि। 12 कौटिया बारा ना 3 कौटिया बारा? बेबायदि जायो प्रमद बर'आ। दा ओंखायनो जोङो बुंदों रायजोफोरखौ नोंसोरो बिसास खालाम बिपिएफआ जिखिनि खामानि मावनो हायो बेखौसो प्रसार खालाम बिनि बादै जुदा प्रसार खालामा जोङो ओरैनो बुंलांनानै लाब गैया। प्रमद बर' बादि न'खर साख्रि होगोन होननानै जों बुङा मिथिबाय। प्रमद बर' बादि न'खर साख्रि होगोन होननानै जों बुङा। बे सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन होननानै जों जानला मोनला बुङा। मोनगोन 75,000 जों बुङा 20,000 25,000खौथ' मोनखायो जोंनि दिनावनो मोनखादों होगोन जों बेखौबो। साख्रिया दङ
सोरबाया मोनगोन सोरबाया मोना गामिफ्रावथ' आजिखालि मेरला BA पास MA पास दंसै गैया होमबा नोंसिनाव मेरला दङ दा जोङो बे ओंखायनो बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बोरै बिसोरो थांनानै थानो हायो बेनि थाखाय जोङो माखासे स्किम लादों गासिबो साख्रि मावनानै जाजोबनो हाया बा साख्रि मोनजोबा साख्रि मोनै माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनोबो थांनानै थानायनि लामा खोन्थानो थाखाय खामानि मावनानै जानो हानायनि थाखाय जोङो बोसोराव 100 कोटि बाहायगोन होननानै जोङो खोथा होबाय थादों अब्ला मानव गेदेर रायजो राजा लोगो नोंथांमोन थारैनो खोनाखाबाय नुखाबाय आरो मोनथिखाबाय आरो बुजिखाबाय दिनै बे मादैनि नेग्लेक्ट खालामनाय नांगोलनि सावगारिखौ बा नांगोलखौ दिनै बुद्रु बुद्रु मा खालामदों स नोंथांमोना सावगारियावबो नुनो मोनबाय लोगोसे दिनै प्रमोद बर' सारखौ दिनै हाग्रामा महिलार सारा दिनै मा बाथ्रा बुंखो लोगोसे बिस्वजित दैमार सारा दिनै गाव हारसिङैनो इलेक्सन गेलेसिगोन बिटिआर BTC इलेक्सनाव आरो सोर चिफ जामारगोन बिनि बिसय नोंथांमोना थारैनो खोनानो मोनबाय अब्ला रायजो राजा लोगो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मा बुजिनो मोनखो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो बे मादैनि जे नांगोलखौ नेग्लेक्ट खालामनाय बिनि बिसय नोंथांमोना मा सानखो बेखौबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय